ब्रेकिं निउज खालिंदुवार बियाबाव इउपिपिएलनि ब्लक लाइमोन आफादगिरिखौ गाज्रि बुदों बारग' इएम बनजार दैमारिनि सेलाफोरा दायनिगिरिखौ जेलाव हरनांगौनि टंला थानाव गसर बिटिसि बिसायख'थिया थि सम फोसाव जायाखैब्लाबो बिसायख'थिनि बारहावाया सिं सिं गुदुं जाबोनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै पुरुन्दिया भिसिडिसिनि सिङाव थानाय गरकास गुदि फरायसालियाव बिपिएफ दोलोनि बिजाथि थामहिनबा बारग' इएम बनजार दैमारि बिथाङा गावनि सेला दादागिरि मददगिरि बिथांमोनखौ धुलै नोगोरै लाना बिसायख'थि फोसावनो मोनसे मेल लादोंमोन। बे मेलाव बिजाथि बनजार दैमारि बिथाङा बाहागो लादोंमोन। बे समाव गामिनिनो खालिंदुवार ब्लक लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि अलंबार कसारी बिथाङा मेल जानाय थासारिखौ मबाइलजों भिडिअ खालामबायदोंमोन। बे भिडिअ खालामनायनि दायावनो बनजार दैमारिनि फिसिनाय गुन्दाफोरा फैनानै मानो भिडिअ खालामदों होनना दाबसि होयो आरो मबाइलखौ सेखनो नाजायो। बेयावनो बिथां अलंबार कसारीखौ हमनानै बुलाबुसि खालामो। बे समाव बिजाथि बनजार दैमारि बिथाङा बे जाथायखौ नायनानै दंमोन। बिपिएफ आरो बिजाथि बनजार दैमारिनि बेबायदि नेहात मुगैथाव खामानिखौ रायजो राजाफोरा सोंखारिदों आरो बिथाङा 15 बोसोर एसि खथायाव थानानै ओनसोलनि जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखैखौ रायजो राजाफोरा नेवसिना मेल मिटिंफोराव ओंखारलाय जेननायखौ नुहरखाना रायजो राजाखौ सिगि सग' खालामना मदद भट आदाय खालामनो नागिरदों होनना फोरमायदों रायजो राजाफोरा। बे जाथायखौ खालामनानै बिथांमोना बे जायगाखौ थाब नागारलाङो। जाथायखौ मिथिना टंला थानानि पुलिसा थांना उदिस लाहोयो। बे समाव बिपिएफनि मावथिफोरा फुरसा फुरसि खारो। खालिंदुवार थामजिब्रै खालिंदुवारनि जा गामि बे गामियाव दंफायो आरो बे गामियावहाय दिनैहाय बिपिएफनि मोनसे आफाद फोसावदिं आफाद खुंदोंमोन आरो बे फोसावदिं आफादावहाय दिनैनि नैबे फोसावदिं आफादाव मोनसे जाथाय जानानै थांदों। इउपिपिएलनि जाय हेफाजाबगिरि खालिंदुवार समस्तिनि सासे बिबानगिरि बिथाङा जाहैबाय खालिंदुवार समस्तिनि ब्लकनि इउथ उइंसनि बिथाङा आफादगिरि अलंबार कसारी बिथांखौ इउपिपिनि बिपिएफनि मावथिफोरा दोखो दोखो बुना गालांदों आरो लोगोसे बिथांजों माखासे रायजो राजाफोरखौ बिथांमोना बुना गालांदों। दा बे समावहाय निउस 24 बड'लेण्डआ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों। बिथां अलंबार कसारीनिसिम जों थांनानै सोंनो दिनै नोंथांमोननि बे गामियावहाय मोनसे मिटिं जादों होननानै खोनादोंमोन। बे समावहाय मानि मिटिंमोन आरो मा जाथाय जानानै थांखो? खुलुमबाय। दिनै जोंनि गरकास दैमारि गामिनि आनसलिक फोथारावहाय बिपिएफनि मोनसे मेल जादोंमोन। बे मेलावहाय रायजो राजाखौ लिंनाय हिसाबै जोंबो फैदोंमोन गामिनि समाजनि मिटिङावहाय। दा बेवहाय जोङो रायजो जानानै आरो आंबो भिडिअ बिथांमोना खालामनायखाय आं भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअ खालामनायखौ बिथांमोनानो पारमिसन होदोंमोन। खिन्थु बिथांमोननिनो सासे बिपिएफनि बिथाङा सासे सिगांनिफ्रायनो रेकर्ड गोनां खाग्रा बेंबारि उलुबारि गामिनि सन्तोष बसुमतारी गरम बिथाङा आंखौ लाइभ थ्रेटेनिं होबाय, दम होबाय, नोंखौ नायबाय थादो, नोंखौ बुथारगोन सानसेबाबो होननानै बिथाङा आंखौ नाख्रांदों। नाख्रांनानै आरो बिथाङा आंनि केमेरा खालामनायखौनो होथेबाय थादों आरो बेबायदिनो बिथाङा आं सोंबाय आंखौ मानो बेबायदि खालामदों? नोंथांमोना भिडिअ खालामनायखायसो आंबो खालामदों, नोंथांमोनानो खालामनो होनायखायसो आं खालामदों। एसे भिडिअथ' बयहाबो खालामनायनि राइट दङ आरो प्रसारसो जानांगौ होननानै आं बुंबाय। मुस्लिम लांनानै आंखौ गोदोनायाव सेरदों आरो बुदों। थेपाखेतनि टंके बर' आरो बिनिफ्राय ख्रिस्टान पारानि रुबुल दैमारि बिथांमोना आंखौ सौदों बुदों आरो गोदोनायाव सेरदों। गासै रायजो राजायानो साखि दोङो बेवहाय आरो भिडिअबो दोङो। आरो बिनिफ्राय सासे आइजोखौ बुदों। बिथांमोना जामफ्राबारिनि बिथाङा भिडिअ दोङो खिन्थु बिथांनि नामखौ आं बावगारदों। बिथां साब्रैया आरो बाखिफोरा हमना होग्रा बिथांमोना बेवहाय बाहेरनिफ्राय जौसेसो फैनानै आरो गामिनि न'खरनैसो फैनानै बेवहाय मिटिं खालामनाय जादोंमोन।
आरो बेबायदिनो जोङो बेवहाय थानाय मिटिङावबो जों दङमोन बिथांमोना ज' लोगो नांनानै आंखौ बुयो आरो गामिनिनो सासे आइजोखौ बुयो आरो गामिनिफोरखौ दम होयो ओरै हाबलाय बिथांमोना दम होयो न' हाबनानै दा बेखाय बिथांमोना रायजोफोर नङाबा आंखौ बुथारबायमोन दिनै बेखाय आं आयेननि राहा लानांगोन बेखायनो आंनो आयेननि राहा नांगौ आयेना आंखौ न्याय होनांगौ I want to justice बेखायनो आं सरकारनि सायाव आपिल I want to request honorable governor of Assam so immediately a necessary action to them बेखायनो आं दायो এই সময়ত মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ আমাৰ আৰু আমাৰ ৰাজ্যপাল মহোদয়ক অতি সোনকালে তেখেতসকলক এৰেষ্ট আৰু শাস্তি দিব লাগে এৰেষ্ট কৰিব লাগে যদি সোনকালে যদি এৰেষ্ট নহয় আমি কোৰ্টলৈ ধৰ্ণা দিবলৈ সাজু সেই হিচাপে মই আপোনালোকক আহ্বান কৰিলোঁ ধন্যবাদ BPF go back go back Gundagiri no solibo Gundagiri no solibo Gundagiri no solibo Murdabad आंनि फिसालाखौ हमथानो थांनायाव बिसोर आंखौ नाख्लायनानै आरो जोनानै बोबाय बिसोरो बुना होबाय आरो बे आंनि फिसाखौ हमथानो थांनो मानो बुदों होनना बुंबाय फिसालाखौ आङो मानो बुदों होनना बुंदोंमोन बिसोरो आंखौ बिसोर नारनानै जोख्लायनानै लांगापुर गथ' गोलैबाय आरो आङो बेनिफ्राय बिसोर फेनानै फैदो फेनानै फैनायाव लोंनायसै बिसोरो दम होबाय आरो बिसोरनो आंनि फिसालासो उन्दै मानसि मानो बुनो होनबाबो बिराद होसोबाय थादों आरो बियो आच्छा नोंथांनि फिसालाखौबो थारमाने बुदोंमोन आरो आंनि फिसालाखौ आरो आंनि बिबथैनि फिसा माबायानो बायनि फिसाजोआबो बुसोबाय आरो मेम्बारनि हिन्जावाबो आंनि फिसालाखौ बुसोबाय आरो बियाखाय बुंनानै बोसिंनानै दब्बा बुबाय बियो जिरायबाय आरो खालामबाय आरो आंनि फिसालाखौबो बुसोबाय बुनायालाय बहुद बुदों बे समावहाय जाय भुक्तभोगि बिथाङा बुंनानै लाबाय आं थांनो रायजो राजानि खाथियावहाय बिथांमोना नुनाय जाथायखौ दा जेनेबा गरकास गामियाव बेबायदि जाथाय जादों बेखौ खोनाबाय माबायदि जादोंमोन जोंबोथ' मोनफैस्लाबासै फार्स्टआवहा जों खारबोनायावनो बुनायखौ नुफैयोसै जोङो बेबायदिनो उनावहा हाल्ला जानायखौल'सो खोनानो मोनबाय बेयावहा BPF पार्टिया जों गामियावहा मिटिं खुंफैदोंमोन खिन्थु खुंफैनायावहा जोङो गासैबो रायजो राजायानो गामिनि जानानै मिटिं खोनासंनो फैनायावहा BPF पार्टिनि दोलोनि मानसिफोरा दिनै गामिनि लाइमोनफोरखौबो बुदों आरो लाइमोनखौ होबथानो थांनायावहा बुजानायखौ होबथानो थांनायावहा बिमाखौबो बुदों बेबायदि जोङो बुला बुसि खालामबोला जोंबो अखान्थि मोनो जों BPF पार्टिखौ जोङो मुगैयो जों बिथांमोनखौ सापर्ट होआ BPF पार्टी मुर्दाबाद BPF पार्टी गो बेक